लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव सासे बिथाङा सोंहरबाय थादोंमोन जे UPSc एग्जामनि सिलेबासनि सोमोन्दै एसे भिडिअ खालामनानै दा बेनि सायावनो नोंथांमोननि नांगौनि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों जे UPSc आव जोंनाव मा सोंनाय जायो बा बेनि सिलेबासआ माबि दा बेनि सायाव नोंथांमोननि सोमोन्दै बेयाव भिडिअ खालामनाय जादों। दा बाहाय प्रिलिमिनारिनि थाखायल' बाहायनाय जादों, मेन्स एग्जामनि थाखाय नोंथांमोननो बाहाय बानायनाय जायाखै। मेन एग्जामनि थाखाय नोंथांमोननो आं उनाव बानायनाय जागोन, नाथाय बाहाय नोंथांमोननो प्रिलिमिनारिनि थाखाय बाहाय बानायग्रोनाय जादों। प्रिलिमिनारिनि डिटेल्स गासैबो सिलेबास मा सोंनाय जायो, बेसेबां मार्क्सनि मारै दा बेफोरखौ नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जाजोबगोन। जोबोद इजि, दा फारियै नोंथांमोना नायलांबा नुनो मोनगोन। आं सानदों जे नोंथांमोनहा UPSc एग्जाम होगोन बिथांमोनाल' नायनो नाङा, UPSc एग्जाम होनायनि सिगांनि जायफोर बिथांमोन दङ नोंथांमोनाबो बेखौ नायनायनि दरखार दङ। मानो होनबा बेयाव जोबोद गोब्राब माबा मोनसे सोंनाय जाया, माबा मोनसे जोबोद गिदिरथार जायखौ जों हानाय नङा बेबायदि नङा, गासिबो इजियानोजोब। जों बयबो एग्जाम होयो, मोनफ्रोमबो एग्जाम हायार सेकेन्डारि लेभेलनि एग्जामाव जेखौ सोङो क्लास 10, 9, 10आव जेसेबां माबा दङ बेनो फैजोबगोन, बेवहायनो बेनो दंजोबो सिलेबास बेस। नोंथांमोना दा फारियै नायलांबा नुनो मोनगोन। अब्ला लोगोफोर जों जागायलांदिनि। दा बेनि सिगाङावनो नोंथांमोना दानि भिडिअखौ लाइक खालामनानै हो, जाहाथे नायग्राफ्रा थुलुंगा मोनो। बेनि थाखाय नोंथांमोना आरोबाव सोरबाया गोदानै दासो फैनायबा चेनेलाव साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय। फैदो जों दानिया नुबाय नै UPSc सिलेबास सिभिल सार्भिस इन्डिया बेनि सोमोन्दै हगारखानाय बिथांमोननि PDF फाइल बेखौनो आं डाउनलड खालामनानै नोंथांमोननो बेयाव एक्सप्लेन खालामना होनो आखायाव लानाय जादों। दा बेनिफ्राय नोंथांमोना जुदि बेयाव फार्स्ट टाइम नोंखौ बुंखानाय जाबाय, नोंथांमोना जुदि बेखौ मोजाङै नायफामनो गोसोबा नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबबानो जाबाय। डिसक्रिपसनाव बे PDF फाइलनि लिंक होनाय जादों, नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै हारसिंबो नायना लानो हानाय जागोन, गुदि खिथा गासैखौबो बुजिना लानो हानाय जागोन। दा बाहाय नुनो मोनदों 2019निखौनो आं बाहाय खालामदों, 2020नि ना नुथ'वाखै। 2019 नाथाय 18 बेबायदि जेबो माबा गैया। प्रिलिमिनारि टेस्टनिया सिलेबासा बेनो जाफिनबाय थाखायो, सेमानो फ्राय। ओंखायनो नोंथांमोना बेखौ जेबो साननो नाङा, 19आनो जाया मानो जेखियानो जाया मानो फ्राय एखेयानोखा। अब्ला बाहाय पेपार 1 दङ नोंथांमोननि थाखाय। पेपार 1आव नुनो मोनदों जेनेरेल स्टाडिज। जेनेरेल स्टाडिजआव नोंथांमोना नुगोन बाहाय जोबोद गोरलै माबे इण्डियान नेशनेल मुभमेन्ट दं। जाय इण्डियान नेशनेल मुभमेन्टखौ क्लास 9, 10 लेभेलावनो ससियेल बा हिस्ट्रियाव नोंथांमोना नुनो मोननाय जायो। भारत उदांस्रि सोमावसारनायनि थाखाय जायनाखि सोमावसारनायफोर बेखौ नुनो मोनगोन, भारत हादरारि सोमावसारनायनि। बेनिफ्राय इण्डियान पलिटि दङ, बाहाय बेसिक इक'नमिक्सफोरनि दङ नोंथांमोना, भारतनि रांखान्थिफोरनि बेबो 9, 10 लेभेलावनो दंजोबो। फ्राय नोंसोर हायार सेकेन्डारि बा ग्रेजुवेसन बेसेबांनाखि सिलेबास दं बेखौ मोजां फरायबानो जाबाय। जुग्राफिया बाव इण्डियानि जिअ'ग्राफिखौ नायनांगोन बा वर्ल्डनि जानांगोन। बाहाय वर्ल्ड इज दा स्टेटिक पार्ट अफ द सिलेबास, द डायनामिक पार्ट इनक्लुड्स कारेन्ट एफेयार्स। मेननै गासै जेनेरेल स्टाडिसाव आं दा जेखौ होनदों नोंथांमोना जेखौ नुदों बाहाय इण्डियान नेशनेल मुभमेन्ट, इण्डियान पलिसि आरो बेसिक इक'नमिक्स अफ इण्डिया, बेनिफ्राय जुग्राफि बेखौ नायथारनांगोन होनदों। बेनिफ्राय माखासेया भेराइटि जागोन। भेराइटिया जाहैबाय मा बे सोलिनायनि सायाव जाफैगोन। जेरै देग्लाय 2019निबा गैलिया, नाथाय नोंथांमोना 20आव हैनो ओंखारदोंबा 20नि जागोन बे कारेन्ट एफेयार्स बे फैगोन। बेनिफ्राय जेनेरेल नलेजआथ' बयबो मिथिखागौ, वर्ल्ड जानो हागौ, स्टेट जानो हागौ, इण्डियान जानो हागौ, बायदिसिना जानो हागौ। बेनिफ्राय नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनबावगोन गुबुनफोर, जेरै जिकेनि बेलायाव नोंथांमोना गोबां भेराइटि दङ, जायफोरखौ एग्जाम होबा जों मिथिखायो, बेखौ आं बुंनांगौ गोनां सानाखिसै। बेनिफ्राय नोंथांमोननो मोनसे पेपार 2 दङ। पेपार 2आव जाहैबाय बाहाय नोंथांमोना नुगोन डायनामिक इन नेचार अफ इनक्लुड्स मेथमेटिक्स, ओमफ्राय रिजनिं, एनालाइटिकेल एबिलिटि, इन्टारपार्सनेल स्किल्स, बाहाय गासैबो जाजोबगोन। जों जायखौ इन्टारभिउआव होनाय जायो बेहाय साइन्सनि फैनो हागौ। रिजनिं होनाय लोगो लोगो रिजनिंआ बबेबा मोनसे सोमोनांथाव आन्दायहोनायल' नङा, बेयाव गासैबो पार्टआनो हाबनानै थाजोबो। नोंथांमोना रिजनिंनि सोमोन्दै जायफोरा नायो बिथांमोना मिथियो जानांगौ, मेथ्स थागोन, जिके थागोन, गासिबो थाजोबगोन। गासिबो फारसेखौनो खालि जोबोद गोरलै खालामनानै आन्दायहोनानैल' सोंनाय जायो रिजनिंआव, नाथाय गासैबो सिलेबासानो बाहाय बेस जानानै थाजोबगोन। जानो हागौ बे जिके, हिस्ट्रि जानो हागौ, मा जानो हागौ, कारेन्ट एफेयार जानो हागौ, मेथ्स जानो हागौ, बायदिसिना जानो हागौ, गासिबो डायग्राम जानो हागौ, गासिबो बाहाय दंजोबो। खालि एन्सारा इजिलि मोननाय, नाथाय बेखौनो जोबोद आन्दायहोनाय बेखिनि खालामनायल' बेनो रिजनिं। ओंखायनो बेयाव जोबोद नायसिननांगौ दङ, जोबोद गुवार। बेनिफ्राय मेथमेटिक्स दङ जेनेरेल, नोंथांमोना बेखौ नायनांगोन। एनालाइटिकेल बायदिसिना बिजिरनायनि सोमोन्दै बेखौ नायनांगोन। दा बेफोरखौ होमबा सिलेबास पेपार 2आव नोंथांमोनहा बेखौ नुनो मोनबाय, जेखौ एप्टिटिउड टेस्ट होननानै बुंदों। नोंथांनि जानाखि स्मार्ट बेखौ जोङो बाहाय हमनो हानाय जागोन, ओंखायनो बेखौ नायनाय जादों। बेनिफ्राय पेपार 2आ मा होनदों,
पेपार 2 नि थाखाय नोंथांमोनहा मा खालामनांगोन होनदों टटेल एग्जामाव स्कर खालामनांगौआ 33% लाखिनांगोन होनदों 33% लाखिबासो जोंना बाहाय क्वालिफाइड जागोन होनदों पेपार 2 नि थाखाय पेपार 1 आव 30% बानो जागोन पेपार 2 नि थाखाय 33% लाखिनांगोन होनदों बाहायनि बेलायाव दा बेनिफ्राय बेसेबां मार्क्सनि जागोन नोंथांमोना दा फारियै नायलांबा नुनो मोनगोन बाहाय नुनो मोनबाय नै पेपार 1 आ जाहैबाय जोंनिया 200 मार्क्सनि जायो समा 2 घन्टा 2 आवार्स आरो नैबाय नुनो मोनदों 2 घन्टा बेनिफ्राय 2 घन्टा दं बाहाय बेनिफ्राय मार्क्सआबो 200 नाम्बारनि जागोन होनदों 200 मार्क्सनि पेपार 2 आबो जागोन बिदिनो एखेयानो 33 मार्क्सजों पास जाथारनांगौ बेनिया होखानाय दङ नैबाव जेबो मेनसन गैया 30 मार्क्स बानो जागोन बेयाव 30% बानो 30 मार्क्स दङ 30% बानो बेनिफ्राय नैबाहाय दङ 2 आवार्स 30% बा जोंना मा जागोन 200नियाव 60 जागोन ओमफ्राय 33% बाथ' 66 जाहैसिगोन ओंखायनो नैबाव 66 नांगोन मिनिमाम नैबाव 60 नांगोन मिनिमाम होमब्ला बेखिनि सिलेबासनि सोमोन्दै बेयाव मोनबाय आरो बेनिफ्राय दंबावो गोनांथार माखासे खोथाफोर बाहाय नोंथांमोना बेफोरखौ डाउनलड खालामनानै मोजां फरायनानै लाब्लानो जाबाय माखासेखौ बुंनांलाया नैबाहाय नुनो मोनगोन बाहाय नैबे पार्ट नोंथांमोना बेखौ नायनांगोन गोसो होनांगौआ बाहाय दङ नोंथांमोननि थाखाय जोंना कम्पिटिटिभ एग्जाम जेरै होयो जोङो मेनसन खालामनांगौल' माने अबजेक्टिभ टाइपनिल' फैगोन होनदों प्रिलिमिनारियाव लिरनांगौ बाहाय नङा गासैखौबो जों सायख'नांगौल' जेरै जों दस्रा इन्टारभिउ होब्ला जेरै होनांगौ बेनिफ्राय बाहाय नोंथांमोना गोसो होथारनांगौ बाहाय नेगेटिभ मार्किं माने नोंथांमोनहा जायिखौ एन्सार हरोबा बा मिन्थियैखौ बा रं एन्सारखौ मिन्थिखानानै हरोब्ला बा नोंथांनि लिरनाया रं जायोबा बाव मार्क्स दाननाय जागोन 1/3 होनदों 1/3 माने मोनथाम एन्सार जायाबा मोनसे 1 नाम्बार दानजानाय जागोन मोनथाम एन्सार जायाब्ला 1 नाम्बार दानजागोन नोंथांमोना अब्ला बेसेबां जोङो साधन जानानै लिरनांगौ बेसेबां जोङो सांग्रां जानानै लिरनांगोन जों बयबो साननांगोन जुदि जोंना मोनथाम जायियावनो मोनसे माइनास थाङोब्ला होमब्ला 7टा 8टा 10टा 20टा जायाब्ला बेसेबां माइनास जागोन हाखानायनिफ्राय बेखायनो जों साननांगौ जानला मोनला एन्सार होजानाय नङा बेनिफ्राय सिलेबास पेपार 1 आव बेयाव होफिननाय दङ बाहाय फिजिकेल ससियेल जिअग्राफि इन्डिया गासिबो दंजोबो बाहाय दङ इन्डियान पलिसियाव जों गभर्नमेन्टनि कनस्टिटिउसन जोंनि भारत हादरनि जोंनि खुंनायनि जेनाखि खान्थिफोर बेफोरखौ मोजाङै नायनांगोन होनदों बाहाय नैबेवहाय मोजाङै होफिनबावदों एसे नोंथांमोना बेखौ नायनानै लाथार हिस्ट्रिनि बेलायावथ' हिस्ट्रि टटेल हिस्ट्रि इंराजफोरनि समनिफ्राय लागायनानै इंराजफोरनि सिगांनिफ्राय सुल्ताननि मुगा बा मा होनो बादशाहफोरनि समनिफ्रायनो जों बेखौ नायजोबनांगोन जायखौ जों फ्राय क्लास 12सिम लेभेलनियाव मोनजोबोनो बेनिफ्राय ससियेल इक'नमिक जिअग्राफि बेखौथ' थांखांखाबाय बेनिफ्राय नैबेयाव नायदो इन्डियान पलिटियाव कनस्टिटिउसनखौ जों नायथारनांगोन इन्डियानि कनस्टिटिउसननि बेलायाव पलिटिकेल सिस्टेम पन्सायतनि सिस्टेम पाब्लिक पलिसि राइट्स हुमेन राइट्सफोर मा राइट्स दङ बेफोरखौ जों बाहाय नायजोबनांगोन आर्टिकेल बेस्ड खालामनांगोन आर्टिकेलाव मा दङ इन्डियान कनस्टिटिउसननि बबे आर्टिकेलाव मा बेफोरखौ जों गोसोआव लाजोबथारनांगोन बेफोर दङ इनभाइरमेन्टेल इक'लजि दङ बाय'डाइभारसिटि दङ क्लाइमेट चेन्ज दङ जेनेरेल साइन्सनि बेसे सोंगोन बेफोरखौ नायजोबनांगोन बेनिफ्राय ओरै दंबावो पेपार 2 नि बेलायावबो नों कम्प्रिहेनसन लजिकेल रिजनिं डिसकासन बिसोर गासिबो दंजोबहाय जों बेखौ नायबानो नुजोबगोन बेनिफ्राय नोंथांमोनहा बबेबा मोनसे पेपारखौल' होनानै बबेबा मोनसेखौ होलाबा बेयो मेन एग्जाम जिरायनो मोननाय नङा होनदों बेथ' जाथावखाया बयबो मिथिखागौ एग्जाम पेपार मोननैयाव मोनसेल' होनानै मोनसे होआलासे थायोब्ला बे जानाय नङा जानो हागौ बे 50% मोननानै पास जादों पेपार मोनसे होनायाव पेपार 2 नङाबा पेपार 1 आवल' होनानै नाथाय पेपार मोनसेखौ होआखै अब्ला बियो मेन एग्जाम जिरायनो मोननाय नङा डिसक्वालिफाइड जानानै होगोन पास जादोंबाबो बेनिखायनो मोननैखौबो जिरायनांगोन बेथ' जाखाया पसिबोल नंखाया जों बयबो मिथिखागौ अब्ला नोंथांमोना जानाखि जोङो सिभिल सार्भिस एबा UPSc एग्जामनि थाखाय जोङो जानाखि प्रिलिमिनारि टेस्टआव जिरायनो सानदों बिथांमोना थोजासे नङाब्लाबो 80%खौ मिथिनो हाबाय होननानै आं सानबाय बिनि थाखायनो नोंथांमोना भिडिअनि सायाव मोजां मोनबायबा लाइक खालाम आरो माबाफोर बुंनांगौ दंबा कमेन्ट्सआव फोरमायहर जेबो नङा आरो नोंथाङा बेफोरबायदि इनफरमेसन मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो नोंथांमोननि डिमान्डनि सायाव मेन्स एग्जामनिबो बाहाय माब्लाबा सानसे सम लानानै नोंथांमोननो सिलेबास हगारनाय जागोन बेखिनि अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।